आं बायदि सेक्सि जेरावबो गैया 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 जेनखाबाय सोरबा सोरबा ओइ बाल्थिं हासुग्रा डेन्सिंकारमोना आरो बेनिख्रुइ रावबो सेक्सियानो गैखायानो आरो नांखायाबो जोंनि एफा गरम सेक्सिखौ बालकेला आरो थैनो नोंबायदि सेक्सिखौ लाना बदनाम जानानै गाबोननो सोरजोंबा खारबा ब्लडनो नामैनो बदनाम मोनगोन माथो जोंलाय नाङालै एफा गरमद्रायखौ जोंनोबो खेला दरकार गैया नोंबायदि सेक्सि गरमखौ जोंनोबो आयु आच्छाला स' गाइस नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खेबसे बरायफिनलायबाय आरोना गोसो गोरबोजों नायलांदो दिनैना बहुत इन्टारेस्टेड दै गाइस बहुत फानि दिनैनि ब्लगा खिन्थु दै दिनै सानसेखौ आङो नोगोद फानि बानायगोन मोननै भिडिअ हगारदों दहाय खनसे आरो नै दा खनसे हगारदों आरोना खिन्थु मोननैबो मस्ट इन्टारेस्टेड दै दिनैनि माबाया खिन्थु बरिया बानायदों खिन्थु नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव हर हयथ' गाज्रि मोनदों गाज्रि मोनबाबो कमेन्टआव हर मोजां मोनदोंबाबो कमेन्टआव हर आं माने नायनि नोंथांमोना माबायदि ब्लगखौ इन्टारेस्ट मोनो ना मा होनो लोगोफोर स' गाइस नायलांबाय थादोंब्ला भिडिअआ गरम धामाका मस्ट धामाका जानो थागासिनो दै थैलाय उजिलाय खालाम थैनोबो आं बायदि नागिरबाबो मोना नोंसोर अबावथो नागिरना मोननांगौ जाखो थैलाय उजिलाय जाबालाय मारो बबाव फाथा मोननांगौ जाखो दे एफा गरम माल नोङो आयौ लहाबाबो आवलिगोन बायदि मोनलायलांबाय आङो ओइ आं हले गिखायोलै आं हले साइलेन्टारखा सोरबा नांगौबा नांगौ होनखालै कमेन्टआव खोन्थाहर बेबायदि सेक्सि रावबो दुनियाव गैयानो जोंनि बर'नि गेजेराव डेन्जार सेक्सि बुजिबाय खिन्थु सोरबा आवलिनो गोसोबा थां आवलिहैथां आंनाव कमेन्ट हर आरो गोसो जायोबा आं गारिजों दोनना फैगोनलै बेनि खाथियाव सोरबा गरम जानो गोसो दंबा खिन्थु नायलांबाय थादो मा मेगन सादों मेगन सायाखै आं गिदोंसो नोंगौ आयौ एफा गरमखौ आं गियो आयौ मेगन सालाबायनांगौ जागोन नोंखौलाय आं गिदोंसो डेन्जार माथो नोंलाय डेन्जार सेक्सिखाबालाय आं थाङालै नोंनि खाथियाव बल गोसोआव ला नैबे दुनियायाव रावबो हिनजाव आं बायदि मोना मोनखानाय नङा बायदि मोनदां गरम खाथारबा आरो नोंबायदि सोर जानो एफा गरम बुस्थु लहायानो आवलियोबा नोंजों आरो जों बायदियालाय मानसिसो ओरै मोदोमाव सिथाबबानो होननानै गलिना खतम ना मा होनो लोगोफोर आयौ खम गरम आरो सोरबाफोर थांनो गोसोबा बुंहर दै कमेन्टआव लिरहर कमेन्ट खालाम थांनो गोसोबा डेन्जार गरम बुस्थु नांगौबा नांगौ मा बारहुंखा हाउ माथो मेथाइ जाबाय नांगौबा नांगौ मा बारहुंखा नाङाबा नाङा मा बारहुंखा हा गरम बुस्थु लागे जुदि কৈ দিয়ক आं बायदि सेक्सि जेरावबो गैया आसा दा खालाम 100 बोसोर थैलाय उजिलाय खालाम थैनोबो आं बायदि नागिरबाबो मोना नोंसोर स' गाइस नैबे दानिसो थांनाय आब'आ हयथ' बिनानावा माने रावबो गैयैनि सुजुग लानानै हयथ' इन्टारेस्टआवबो बानायदों जानो हागौ नैबेयाव भिडिअ बानायनो थाखाय गाज्रि मोनदोंब्ला निमाहा बिनाय थाबाय माने नोंनि सभाबा नोंनि परिचय माने भिडिअ मोनसे क्लिप्स बानायनाय जाबाय आरोखि ना माने हयथ' नोङो गाज्रिबो मोननो हागौ निमाहा बिनाय थाबाय नों आब'नाव माने नोंनो गरम बाथ्रा बुंनायलाय जोंबो भिडिअखौ बानायनो खाबु मोनबाय जिहेतु स' गाइस दिनैनि ब्लगखौ आङो बारा गोलाव बानायदिया सुंद'यैनो बानायनाय जाबाय गरम बुस्थु सेक्सि मालनि सायाव स' जय हिन्द जय भारत जय बर' हारिनि दिनैनि ब्लगखौ आङो नैबे समावनो फोजोबनाय जाबाय आरोखि बाय